लोगोफोर नोंथांमोना फेसबुकआव गोबाङानो नुगासिनो नैबे मोनसे पस्ट होनाया माने जोंहा एनिथिं एमजे ब्रादारनि जे बिसि बिथांनि जे पस्ट होनाय बा एनिथिं एमजेनि पस्ट होनाय लिरनानै गावसोरनि सोमोन्दो गारलायनाय बा गावसोरनि पार्सनेल गावसोर माने बिसि फिसायनि माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै फेसबुकआव माने पस्ट होदों। दा बियो रियेल ना फेक बेखौ माने मोनथिया आरो दा इसिबां माने हमस्लाबनो हायाखै, थेवब्लाबो गोबाङा माने बिनि सायाव सावरायदों। नाथाय थारैनो जुदि नंमारगौब्ला नैबे एनिथिं एमजे ब्रादारा माने ससे मेथाइनि गेजेरजों गावनि दुखु गावहा जे मा जालांदों जेनेबा गावनि बिसिखौ लानानै दा गाव आरो बिसिनि आन्दोआव मा दङ बिनि माखासे बाथ्राखौ गोसोनि बाथ्राखौ माने खुगाजों बुंनो हायिनि थाखाय मेथाइजों फोरमायनोसै होननानै माने एनिथिं एमजे ब्रादारा मेथाइ खननानै फोरमायदों आरो थारैनो नंगौना नङा बे बिसोरनि जे सोमोन्दो एंगारलायनाय बिसि फिसायनि सोमोन्दो एंगारलायनाया जामारगोन ना जामारा बेखौ माने मोनथिया, थेवब्लाबो नैबे एनिथिं एमजे ब्रादारनि ससे मेथाइ रोजाबनायखौ नोंथांमोना नायनानै ला। गोसोनि दुखुखौ मा फोरमायनो मेथाइआव जे ब्रादारा मा मेथाइखौ रोजाबदों थारैनो नंमारगौबो जानो हागौ। बिसोर सानैनि बिसि फिसायनि गेजेराव माने सोमोन्दोआ एसे गोजान जालांदोंबो जानो हागौ, बिनिखायनो नैबे मेथाइखौ माने गोसो गोरबोजों माने रावजों बुंनो हायिनि थाखाय मेथाइनि गेजेरजों फोरमायदों आरो थारबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ। खिन्थु फेस टु फेस गावसोर जुदि लाइभ फैनानै बा माबा मोनसे गावसोरनि माबाजों बुंनाय मोनब्ला बेखौ जों गासैबो अडियेन्स बा माखासे रायजो राजाफ्रा जायफोर क्रिएटरखौ सापर्ट खालामग्रा बा इउटुब फेसबुकनि जाय भिउवार्सफोर बिथांमोना बुजिगौमोन आरो। नाथाय नैबे मेथाइजोंसो फोरमायदों नालाय बेखौ रियेल ना फेक माने मेथाइखौथ' ओरैनो माब्लाबा इन्टारेस्टनि समावबो रोजाबो नालाय मेथाइजों माने हमनो हायाखै आरो। थ' नायनोसै बे साननैसोनि गेजेराव मा माने आपडेटआ फैयो आरो बिथांमोननि गेजेराव। थ' नोंथांमोना नैबे ससे आपडेटखौनो जे भाइराल जाबाय थानाय प्रिति आरो ब्रादार एमजेनि गेजेराव जे हौवा हिन्जाव गारलायनायनि जे मोनसे पस्ट ओंखारनाय बिनि भाइराल जाबाय थानायनि सोमोन्दैखौनो नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय। थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन आरो लोगोफोर।